आं दायो नोंथांमोननो दिन्थिनो नागिरदों ड्रागन बिफां आरो दिनै बिबार बारदों। नैबेयाव बारथ'वाखै आरो गोदान फुलि लाबोनानै दोनफैदों नै। थुदो बिदिब्ला आङो बिबारखौ खोन्थिनि। नै ड्रागन बिबाराबो बिदि बारो, जोबोर मोजां मोनावसो बारो आरो। बेयाव मोनसे बारदों नै बिथिंबो। माबायदि नुदों नोंथांमोना कमेन्ट खालामनो हागोन। मोजां नुदोंबा मोजां नुदों बुंदो, गाज्रि नुदोंबाथ' आरो खोथायानो गैला न'। नै जोबोद मोजां नुयो आरो। नोंथांमोना नुवाखैब्ला नै ड्रागन बिबारा बेबायदि बारो। बिफाङा एसे गिदिर जाबाय नै। आरो नैबे फिथाइनि बियो नै बारा गैला आरो सप्तासे बावबोला मोनजासिगोन आरो बेखौ। आरो नैबे बाराखै, बेयावबो फिथाइ बिबार बारगोन आरो बेबो बारा गैला, बेबो सप्तासेसोबोला जागोन। स' दिनैनि भिडिअ'आ बेसेनोसै ड्रागन बिबारनिमोन आरो।